Hey guys, good morning from Jonai. नै दा जों सा लोंनो नागिरदों आरो ना। दा जों सा लोंसै आरो आयौ नै सान्दुङा बैनिफ्राय सिदा फैथारदो भेन्टिलेटरनिफ्राय। पपि सा लोंद'? सा लोंनोसै आरो दा जोंहा दा मैयानि सावनाय फिथाफोरखौ जानोसै दासो मैयाथ' जानायानो जायासै सावनानै दा जानोसै आरो। नै बियो थावनि आरो नैयो एन्थाब नैयो फिथा मा होनो बेखौ थागुना होनो आरो जोंनाव बेखौ लोंनोसै आरो ना। A few moments later. Hey guys, hello. जोंहा मानिमुनि खानो थांनो नागिरदों आरो ना। नै लाखाबाय मानिमुनि खानो थाखाय अस्त्र शस्त्र। नै पपि आंगुर जादों। गोदै लाय जानाय ना। Kita harus ke Japan sini. Ayo lah. Ya nalar anggur lafaनानै थांगासिनो. दा जों थांबाय थानोसै आरो गामसा लाबाय आङो। हा? मिन्थिया। ओइ निखौ खानाङा इमान खाथिनिखौ। नै रिया नालाय हान्थु खरायलायनानै खादों। नैयावनो खागोन आरो ना। दानो खाखानोसै आयौ माबायदि मानिमुनियानो। नै याव एन्जर जावदोंमोन खोमा नै। माथो? नै दा खानोसै आरो आङो खर'आव सान्दुङाबो एसे गोसा नालाय खर'आव गामसा होनो थाखाय लाबाय आरो गामसासो लादों। जाखांनानै साला मानिमुनिखौ खोन्थानि र'। खादो पपि आया आंखौसो नायगासिनो पपिया नालाय। मा होनदों? दे खादो। नै मानिमुनिया फिसासो। नै इमान बारा देरथ'वाखै खोमालै। इमान बारा देरथ'वाखै खोमा। नै बिदिबा खाग्रोनोसै। नै जोंहा मानिमुनि खादों आरो मानिमुनिखौनो नुवाखै माथो। Anu frikot. नै मानिमुनि फिसा आरो ना इयो। मानिमुनि फिसानाव बांसिन भिटामिन दंनो। मानिमुनियानो बारा ओंखाराखै नै मानिमुनि फिसायासो बांसिन दं। Alah pupia मानिमुनि खानाया माबा फैसासो बिबाय आंनाव। मा होनो? दायो थांगोन फै। नाङा फै। मानिमुनियानो इसिनि मोनबाय आरो ना जों दा नै। दा इयाव फैसा गैयाबा? इयाव खानोसै आरो ना आङो। बरियानो दामफ्ले जिरायना लाखाबाय आं। सोर बांसिन खानो हायो फैसा होगोन। अबाव? ओं थां जासिगोन जोंनाबो। थां नोंबो थांबा थांनो माइनाजो। बे पपिया नालाय खानाया मा खालामबाय थायो? रियाना जिगाब फैफाबाय थायो नै बिसोरा। माखौ? आयौ आंनिखौसो बोजोबबाय। आदै थांनोसै। जाबाय आरोना दा थांनोसै। खाखांबाय। बोथिसे मोनबाय दा थांनोसै आरो।
सान्दुंआबो गोसाथार नै खाखांबाय आरोना नै जानोसै थांनोसै जोंहा सान्दुं गोसाथार बाय पपि सेन्देला लाद' सिल्लाङा लाद' सिल्लाङा फैदो थांसै आयौ रियाया जाथि जालायबाय बिसोरो नोंना बरिया पपिया माबा दान्दा लायै लायैसो नायलाय मानिमुनि खानाया नै मानिमुनिया थांसै खाखांबाय आरोना मानिमुनिखौ दा थांनोसै बै पपिया अबाव थांखो अबाव गाखोहैखो फैदो नै बरियानो गोरलै गोरलैथार आरोना मानिमुनिया खाखांबाय ओमफ्राय दा नै जोंहा आनारस जालायनोसै आरोना मानिमुनि खाना फैखांलायबाय दा आनारस जालायनोसै सान्दुं गोसा जानो गोथाव जागोन माबायदि नै माबाया गिदिर गिदिरथारलै गोसोम गोसोमा खेबना गारनांगोन गोदैथार बरिया गोदै नै जि गोदैखा आरोना बरिया गोदैखा माबा संख्रिफोर नागिरदो र' नै आनारसआ जानोसै दा आरामनो जिरायनानै सान्दुङाव मा गोलाव खालामनो जादो बयबो जादो नै जोंहा जानोसै Wah, nita. Masih gede na? Main na? Jado. Masih gede bra? Beda harus menjadi lah. Labau kumun matang dah. Dede bener. Bener kan aku masih bra. नै हारसिंनो नै गैलानो जाजोब्बाय नालाय ओइ गोलगोन लेथ्रासो इयो दा आनारस जाखांलायबाय दा मा जागोन मिन्थिला आरो रिया मा जाबावगोन बैग्रि जालायनोसै ना Maya Mimi. नै बैग्रि हाननो फैदों आरोना नैबेनो बैग्रिया Wah, बैग्रिया नै ओइ नै Pupaya plastik dong थांलाय साइकेलाव Ini, kondo. Gana segili खायो नै बैग्रिया गाहायावनो थायथारदों आरोना खाहरनोनो हायो खा आरो जा बरिया खा आरो गोथावबो जानो थाखाय ini bubi ini gahaयाव ओमफ्राय नै थिंजाय Ada gothang goजालै ओइ पपि खुन्द' बिसोरनि बैग्रि हाननायखौ बाबाय आङो दे हानद' माम्बार नालाय जोंना बैग्रि हानग्राफ्रा नै बैग्रि हाननो फैनाया बैग्रिखौ जोङो दा बाथोन देना जाहैनोसै आरोना नै दाबो इसेल' मोनो गैथारा आं दानि जि हानबाय माने गोमोन गोमोनखौल' नागिरदों आरो
बाराय मोनजोबाखै आरो ना मोननो दंबावो